खुलुमबाय आंनि चेनेलाव दा जोङो रायलायगोन जोंहा आब'नि बारै दा मा होनबावगोन नों बहा थांदों बहा मादों न'आव लिंहरफिनदों नोंखौ मानो बिदि खारनांगौ जाखो नोंखौ बुवाबो रायाबो गुमैया लिंहरफिनदों आं मोजाङै रायलायदों गुमैजों नों न'आव थांफिन भिडिअखौ नायदोंब्ला बिदि आजा फिसाखौ गारनानै मानो फैनांगौ जाखो आं नोंखौ मोजांसो बुंदों भिडिअखौ नायोब्ला नेट नायोब्ला इउटुब नायोब्ला आंनि भिडिअखौ नाय आं नोंखौ मोजांसो बुजायहरदों आब' नोंलाय मानो मालायनि खोथा लालाबायनानै बिदि मालाय जायगायाव गथ' सासे दङ बेखौ मानो गारना फैनांगौ नोंखौ मोजां मावना जानो नोंखौ हाबा खालामदों गुमैया बिदि मोजां संसार जाबानो जायोना गेजेर ससेयाव आजा फिसाखौ गारना मानो फैनांगौ जाखो दा नोंखौ गुमैया लिंहरफिनदों दा थांफिननांगौनो नों जेरावखि थाया मानो जेरावखि आन्दायना थाया मानो आंनि भिडिअखौ नायनानै आंनाव कन्टेक्ट खालामहर आं नोंखौ रायाबो बुवाबो आं मोजाङै रायलायना गुमैजों मोजां रायलायना नोंखौ थिनहरफिनगोन आङो नांगौबा आं दोनहैगोन नों जेरावखि थाया जानो कयेम्बटुरावनो थाया मानो त्रिपुरायावनो थाया मानो तामिलनाडु एरियायाव बा बहाबा कम्पानियावनो थाहैया मानो आंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै आंखौ कन्टेक्ट खालामहरनानै आंजों थाफै आं नोंखौ न'सिम गुमैजों रायलायना गुमैखौ लांफिनहैगोन दा गुमैया आंखौ फन हरनानै बारे बारे रिकुवेस्ट खालामहरबाय थादों दा आजा फिसाया नोंखौ नागिरबाय थादोंनो मा मोखां नायनानै नों आजा फिसाखौ बिदि गारना फैनांगौ जाखो आब' नोंखौ आंजों बिब' होननानै जेबो बुङा एसे एनै जाथाय जाबाबो दाय मावबाबो जों जेबो होना दा नों एफा गिदिर दाय मावबाय बिदि दाय मावनाङामोन मा मोखां नायनानै आजा फिसाखौ गारना फैखो नों दा गुमैयाबो जाया लोङा दंगासिनो दा गुमैया जोंखौ बारे बारे फन हरनानै बुंहरगासिनो माबा मोनसे खालाम होननानै नों जेरावखि जाया मानो त्रिपुरायावनो थाया मानो कयेम्बटुरावनो थाया मानो दा नोंखौ न'आव लिंहरफिनदों गुमैया थांबानो जाबाय दा गुमैया रायाबो बुवाबोनो जों रावबो नोंखौ बुवाबो रायाबो नोंखौ जेबो होना जों गासै रायलायजोबखाबाय जों उरेन गुमैजोंबो आंजोंबो रायलायबाय जोंहा भगबान गुमैजों आंजोंबो रायलायबाय नोंखौ बुवानो नों जेरैनो फैदों बिदिनो मोजाङै जों दा आंखौ कन्टेक्ट खालामनानै नों दा न'आव थांफिननांगौ नों जेरावखि जाया मानो नों बिदि गोदाव सोराव फैलाबायनाङा ना मालाय जायगायाव बुथार जालाबायबा मा जानांगौ जाखो मालाय हारियाव बेबायदि जायगायाव मानो फैनांगौ जाखो आरो नोंलाय गुमैखौलाय मानो थगायना फैनांगौ जाखो फुजा जानायनि नामाव बिदि थगायना फैनाङामोन ना खोन्थाबोजायोबोमोन ना नों आरो दहाय जोंखौ लायनो थांखादोंमोन लायनो थांनायसेयावबो नों मानो खारखोमानांगौ जाखो ट्रेनाव एथ' नायगिरदोंमोन जों नोंखौ ओरै थांलाय ओरै फैलाय जाया लोङा सानसे फुंनि 8टानिफ्रायनो नागिरदों ट्रेन लानानै पुलिस लानानै एसे मददफोर मोनबायो खोमा होननानै पुलिस स्टेसनाव रिपर्ट होलायनानै जोङो नागिरनानै जोंनो मानसिखौ हमनानै हर होननानै जों बुंलायनानै रिकुवेस्ट खालामनानै जोङो नोंखौ नागिरलायदोंमोन नों माखौ गिनानै खारनांगौ जाखो जों बुगौमोन ना मागौमोन नोंखौथ' जों बुवामोन ना नोंथ' बिदि खालामलांनाङामोन ना दुखु मोनो एफा बोसोर रायजो जाबोबाय आजा फिसा देरबाय नों बेखौलाय मानो गारना फैनांगौ जों नोंखौ मोजांसो बुंदों दा न'आव थांफिननांगौ नोङो मोजाङै रायजो जाहैफिननांगौ बिदि मालाय जायगायाव हारसिं हाला हिनजाव मानसिफ्रा फैनाया मोजां नङा आरो जों मोजांबो मोना आं गावनि बिब' होननानैसो नोंखौ बुजायदों दा गुमैया नोंखौ लिंहरफिनदों मोजाङै मोजां थांफिनदो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आरो सोरबाफोर जुदि नुयोब्ला आन्दायनानै दंब्ला नोंथांमोना लांनानै एसे मानसिखौ मदद खालाम मानसिया एसे मोदोम फिसा आं फट'खौ स्क्रिनाव होना होगोन मानसिनि नामानो जाहैबाय जयन्ति दैमारि गामिया जाहैबाय 2 नं आदाबारि जायगाया हग्राजुलि डिस्ट्रिक्टआ पिनकड नाम्बारा जाहैबाय 784507 गामिया 2 नं आदाबारि मानसिनि नामा जयन्ति दैमारि बिथाङा गथ'सा सासे दङ सोरबाफोर जुदि आन्दायबायनानै नुबाय बायोबा बर'फ्रा मानसिखौ मदद खालाम हमना दोन जों आरो गियोब्ला
जोंथ' नोंखौ जेबो खालामाना बुआबो न'आव दा मोजाङै मोजां लेंहरफिनदों नोङो जिखियानो जादोला दाय मावबाबो गुमैयाथ' नोंखौ गारनो हाया हाजार दाय मावबाबो गारानो नों मानो बिदि खालामनांगौ जाखो एफा दुखु होबावनांगौ जाखो बिदि खालामनाङामोन हाजार फिसाया एसेबां दुखु जाना दंमोन देरबाय लावबाय दा बेबो मिथिहांनाय जाबाय 8 बोसोराव हाबबाय दा नोंखौ गुमैया लेंहरफिनदों मोजां मोजां थांफिन मोजां मोजां रायजो जाहै मानोथो खारखोमाबोनांगौ जाखो दा अरुन गुमैयाबो आंखौ रिकुवेस्ट खालामहरदों भिडिअ बानायनानै होदो नायथों मानसिया गिदों खोमा होननानै दे आं भिडिअ बानायबाय दिनै नों भिडिअखौ नायोब्ला आरो सोरबाफोर जुदि तामिलनाडु एरियायाव दाउ फारामाव सोरबाफोर नुदोंब्ला आंनि बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर मबाइल नाम्बारा जाहैबाय 7339514050 आरो खनसे होनबावनो 7339514050 बे नाम्बाराव कल खालामहर आंखौ खोन्थाहर आं लायनो थांगोन जुदि सोरबाफोर नुबाय बायोबा बाइचान्सआव आन्दायनानै थायोब्ला एसे मदद खालामना हो आं लायनो थांगोन न'सिम दैथायहरगोन दा जोंहा गुमैयाबो लेंहरबाय थाथारदों आं फट'खौ स्क्रिनाव होना होगोन सोरबाफोर नुयोबा आरोना प्लिज अननानै हेफाजाब खालाम मदद खालाम जे दाख्लैनो फैदों बेयो अक्ट'बरनि दा 19 तारिख खालि फैदोंमोन बियो 21 तारिख खालि मोनफैबाय नै फुंनि 10:30 त्रिपुर मोनफैदों जों लायनो थांदोंमोन दा मानसिया गिनासो खारबाय जोंथ' जेबो खालामामोन गिनानै जोङो ट्रेनाव नागिरस्लाबनो हायासै एसे टाइम सर्ट जाबाय ओंखायनो नों जेरावखि जाया मानो आन्दायना थादोंब्लाबो गियालासिनो जोंजों कन्टेक्ट खालाम नोंनि फंबायखौ गिनाङा आंथ' जेबो होना रावखौबो आंनि फेमिलि मानसिखौ आं जेबो दाय मावबाबो जेबो होना दे एसे गिनाङा दा गुमैया नोंखौ लेंहरफिनदों अननानै थांबानो जाबाय आं भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय प्लिज अननानै थां सोरबाफोराथ' नुयोब्ला बे आंनि जेरावखि जाया कम्पानियावनो जा दाउ कम्पानियावनो जा जे खुन्दुं कम्पानियावनो जा जेखि जाया कम्पानियावनो जायो सोरबाफोर दंब्ला लामाफ्राव टाउन सहरफ्राव नुयोब्ला बिथांखौ हेफाजाब खालाम बिथाङा नामा जयन्ति दैमारि फट'खौ आं स्क्रिनाव होना होगोन बेखिनिखौनो दोननानै आं दोनथ'बाय